खुलुमनाय थाबाय। दाथ' बयबो मिथिगौ, बयबो सांग्रां जे इलेक्शना बावैनो जासिगोन। दा बेनि थाखाय जोंनि हान्जानि माने वर्कारफ्रा थिगानो आरो गोख्रोङैनो सिङाव जोङो गसंनानै दङ। आरो निस्सय जों मोनसे क्लियार पिक्चारखौ नुदों। एबारावबो BPF सरकारा BPF हान्जाया बे जोंनि BTC ओनसोलाव बांसिन मेजरिटि लानानै देरहागोनखौ जोङो नुदों। बे जोंनि 31 नं कनस्टिटुवेन्सिनि केन्डिडेटआ बेयो आवगायनि जेनोखि WPTनि मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांखौनो गासैबो रायजो राजाया दिनैहाय प्रप'ज खालामदों बा बुंथिदों बिथाङानो गसंफिननांगौ होननानै। दा बेबायदि बुंनायलाय बिथाङानो बे 31 नं चिराङाव बिथाङानो फैगोन। दा BTR गोरोबथानि उनावहाय जों जेरैबायदि आसा खालामदों आप टु मार्क दाबो सहैयाखै। जेनेखि रिहेबिलिटेसननि बाथ्राया खुब सम्भब नोंथांमोना नुखाबाय, जेनेबा 4 लाख फिक्स डिप'जिटखौ अपेनलि दाखालि होबाय। बेनि अनगायैबो स्पेसियेलि जोंनि ग्रुप NDBS हान्जानि माखासे सोद्रोमाफोरा दाबो मोनाखै आरो बेखौ खुब सम्भब सरकारा दाखालि रायलायनाय बायदिब्ला थाबैनो होगोन होननानै बुंदों। नाथाय मडेल कड अफ कन्डाक्ट दा नांबाय नै, जेनेबा इलेक्शननि सम फैबाय। निस्सय हयथ' बेनि गेजेरावनो जेबो उसुबिदा गैयाब्ला सरकारा बेखौहाय फोसावगोन, बेनि जों आसा दङ आरो बेखौहाय जोङो मोनगोन। नाथाय माखासे थालांनाय जाखिनि रिहेबिलिटेसननि मुङै रां मोननांगौमोन, बिथांमोननि नाम गैयैखौ दिनै जों रिभिउ खालामनो जों सरकारनि सिगाङाव एपिल खालामदों। निस्सय बिथांमोना सरकारा बेखौ गोख्रोङैनो आखायावहाय लानानै खामानिखौ मावगोन। बे एम बाथाखौ बयबो बुंदों, मिडियायाव आंबो नुदों, टिभियाव बुंदों बा इभेन फेरेंगा प्रमदआबो दिनैहाय मोनसे जोंनि ससाइटियाव सेन्सेसन लाबोनो नागिरदों जे एम बाथाया माने हाग्रायाव थांफिनबाय। हाग्रायाव थांनाय माने मा रोखोमाव थांनो? हाग्रायाव थांनाया अनेक रोखोमनि थायो। बन लायनोबो थाङो, खिनोबो थाङो, माबा माबिबो लायनोबो थाङो ना। मा खारनाव थांदों बेनि क्लियार पिक्चारखौ जों दाबो नुवाखै। बाथाया थांदों थाङाखै बेखौ जों बुंनो हाया। दिनैहाय जुदि थांदोंब्ला मानि थाखाय थांदों बेखौहाय दिनैहाय BTR सासनगिरिफ्रा दिनैहाय सिन्था खालामनानै बेखौ सलुसन लाबोनायासो दायथ' होननानै आं सानो। मानोना सासे मानसिया ओरैनो बिग्राया ओरैनो थाङा। बे जाहोन थागोन निस्सय आंनि माबायाव, बेखौहाय गोख्रोंनो बे जाहोनफोरखौ बुजिनानै जायफोरा सरकाराव थादों बेखौ सलुसन खालामोब्ला निस्सय जोंनि बेबायदि बानसावलायनाय बा बेफोरबायदि हाग्रायाव थांदों मादों बेफोरबायदि बुंनाया जाहाथे जोंनि समाजाव फैफिननांला। खारन जों सान्तिखौ मोजां मोननानै जों फैदों। दा रावबो हाग्रायाव थांनो गोसो गैया आरो थांनायबो नङा, आं बेखौ बिसास दङ। दा बेनिखायनो बेनि जाहोना मा जामारदों बेखौसो नागिरनांगोन जोङो। जोंथ' आवगायनिफ्रायनो जों BPFखौ सरकार खालामदों, जे सापर्ट खालामदों। जेरैहाय क'अर्डिनेसन कमिटिनि जानानैबो जों आवगायाव बहुद जों MCLफोरखौ देरहाहोनो हादों। एबारावबो जोंनि क'अर्डिनेसन कमिटिया बेबायदिनोखौ जों सिदान्था लागोन आरो जोङो बावैसोनि उनावनो जोङो मिटिं जिरायगोन। बे मिटिंनि गेजेरजोंनो जों रोखा जागोन। UPPLआ माबायदि फेक्टर जागोन? UPPLआ जेबो फेक्टर जानाय नङा, खारन बिथांमोननि गेजेरावहाय माखासे केन्डिडेटसारनि डिभिजन फैदों। जों बेखौहाय नुदों क्लियार। खारन जुदि BJP प्लास आरो UPPLनो जुदि 4थाल' होयोब्ला वाट इज दा मिनिं अफ देट पार्टि? बिनि ओंथिया मा जागोन? जों बेखौ सिन्था खालामदों। दुरबलखायसो 4, 5 बा 6था मोनगोन। 8थाबाबो बियो दुरबल, खारन पार्टिहा बिसोरहा जेबो जोंनि होननाय गैया। बेनिखायनो बिथांमोना दाबि खालामनानै 12थाखौ होनो हाया। बेनिखायनो जों बुंगोन बिथांमोना दुरबल। बे दुरबलखायनो जा राननानै होयो बेखौनो जानानै थानांगौ बायध' जानानै फैदों।